আমি বিপিএমত বহুত লোক পাই আহিছোঁ হয়তো পিছৰ বাৰে বিয়াতকৈ আৰু ডাঙৰ এটা আৰু প্ৰগ্ৰাম হ'ব আমাৰ বলটো বাঢ়ি যাব না সেইকাৰণে হাত চাপৰি দিয়াটো আৰু বেছি দেখি যাব পাৰে আৰু খোপাচ্ছি কৰিহে নাই দে जोबोद रंजाथाव जोंनि गेजेरावनो जों लोगो मोनबावबाय बेबायदि रंजाथाव समखौ बारा मोना नालाय जों खुसिबो जानो रोङामोन खामानि मावनायखौ मोजां मोनो ओरैहाय माखासे बेवहाय गावसिनि गोसो हिसाबै जयेन जानायखौ जौगाहोनो गोसो नामा BPF जिंदाबाद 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 BPF जिंदाबाद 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 BPF long live BPF long live जन सुसुंतारी long live जन सुसुंतारी जिंदाबाद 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 जन सुसुंतारी जिंदाबाद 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 BPF जिंदाबाद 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 BPF जिंदाबाद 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 ধন্যবাদ থ্যাংক ইউ